रायजोफोरा थाम्बनेइलखौ नायनानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ। दिनै आदा प्रकाश ब्रह्मनि फेसबुक पेजआव हाबनानै नायनानै आं नैबे माखासे कमेन्टफोरखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। जोबोद मोजां मोनदों। रायजोफोरा नंगौखौनो बुंदों। नोंसोरबो नायलांदो रायजोफोर नैबे कमेन्टखौ आदा प्रकाशनि फेसबुक पेजआव। नोंसोर समाय मोना जानांगौ, ओंखायनो आं नैबाव खोन्थाना होबाय। रायजोफोर नायलांदो नोंसोर होमबा रायजोफोरा मा बुंखो कमेन्टखौ नायसै। बेखौ बुङा मानो प्रमद बर'आ हेलिकप्टार लांनो हाया होनना। प्रमद बर'आ हेलिकप्टार बायनो हायानो। आरो नैबे नोंनि मादैनि न'खरनि साख्रिनि बायरेलाबो जोंना UPPLनि जेननायनि खारन जाहैनोसै। आरो जे बेबां दङ बाव आं बुंला। नोंगौबो बेखौथ' निउस गावसिनि भाइरेलखौथ' होआ साला फाग्ला मानसिफोरसोलै। फैगासिनो थानाय समाव थालिर फिथाइ मोनगोनखौ होगोन नोंथाङा। रायजोफोर भिडिअखौ नुबाय। जाय आंखौ मोजां मोनो साबस्क्राइब खालामदो। जाय गुबुनखौ मोजां मोनो कमेन्ट हरदो। रायजोफोर आंखौ रायनो गोसोबा रायदो, गुबुनखौ रायनो गोसोबाबो रायहरदो कमेन्टनि गेजेरजों। रायजोफोर मोनसे बाथ्रायानो जाबाय आदा प्रकाश नार्जारिया UPPLनि मोनसे सासे दैदेनगिरि। बेयाव UPPLनि जाख्ल'नाय एरि बेखौ माब्लाबाबो नुनाय नङा। लोगोसे बड'लेण्ड बुब्लियावबो नोंसोर बेफोर जाख्ल'नाय नुनो मोननाय नङा। मिथिबाय? UPPLनि जाख्ल'नाय निउस होनाय बेफोरखौ नुनो मोननाय नङा नोंसोर। सिगां मादैनि जालांनाय माखासे जाख्ल'नाय UPPLनि निउसफोर बेखौबो आदा प्रकाशनि निउस आरो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि निउस बाव नोंसोर नुनो मोननाय नङा। रायजोफोर नोंसोर मा सानो कमेन्टआव हरदो। आरो जाय आंनि बुंनायखौ नंगौ सानदों साबस्क्राइब खालामदो। रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।